masina parang ni Jobanivlog tu santam ko fin ke sabar bawa shoy masih je forward le mohar lalas na bar damu ga in peblos ko pura zero seno macam apa hari ini interesting kamne sesta kalam nanga Parah थांनायनि अखानायनि भिडिअ सनाफोर ओमफ्राय सारा दिन आं भिडिअ बानायाखै नै दासो मोनायावसो सुरु खालामदों आरोना 7:30 बाजियावसो सुरु खालामदों मानो होननानै बुङोबा ओरैबायदि खिथागोन आङो गथायैनो जबरदस्त लोमजादोंमोन आरोना सनाफोर सारा दिन लोमजादों आरोना ओमफ्राय मा होनो बिदिबो नङामोन दासो एसे आखिदों दासो एसे फोनदों एसे थुदों आरोना नङाबा फुरा सानसे बोरैबा लेथेर फेथेरैनो दङमोन आङो थेवब्लाबो बिदि देहाखौ लानोबो फुङाव बाजाराव थांदोंमोन ओमफ्राय बाजाराव थांनायाव एसे ब्लग लानोबो सानदोंमोन नाथाय मिन्थिगौना सनाफोर मबाइलखौनो बावलांगारदों आरोना बेनोलायनो ब्लगार आरो क्या गुन्दा बानायखा रे तु होननाय बायदिसो जाहैबाय आरोना थारमाने संग्राय आरि बायनानै बासिनानै बायनानैहाय न'आव हरदों बिफाया न'आव थांदोंमोन नालायहाय लालिपारायावहाय ओमफ्राय बिदिनो माबा फुलि आरि फान्थाव फुलि माबा फुलि बिदि लांफादों आरोना बियो ओमफ्राय आंबो एसे मैगं थाइगं लानानैहाय संग्राय बासिनो रोङा नालाय बेनि थाखाय थांफानाय जादों मैगं थाखाय नङामोन ओमफ्राय फैफिनदों बे फैनानै जा देहा लोमजानाय बाजारावनो लोमजाखादों थेवबाबो आङो बिथांखौ थांनो हानाय नंला संग्राय बासिनो बिदि होनासै आरोना आङो बोलो होनानै थांफानानै फैथारबाय मबाइलावबो लांफानाय जायासै ब्लगावबो लानाय जायासै बे थानायानो थानाय नै दासो बिथां फैनानैसो बिथांनि महरखौ नुफिननानैसो आङो एसे गोरा जाफिननानै ब्लगखौनो मोनसे स्राय लागासै साननानैहाय सानफ्रामबो ब्लग लाग्रा ब्लग मोनसे स्राय खालामसै होननानै ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो सोरबाफोर नायलांबाय थादों बिदिब्ला आंनि लिरबोखांदों जों मा सेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आं दा एवाबो होननो हाया बादोंबो होननो हाला आरोना ओमफ्राय नै ना लानानै फैबाय जखन उफाय गैया बेखौ एवगोन आङो ओमफ्राय बेखौ आं दहायनो लानानै फैफाखादों गावनो बायना हरफाखादों आरोना फुङाव बाजाराव थांनायावहाय एसे एनै मैगं लानानै फैदों आङो आलु लानानै फैदों सामब्राम गुफुराबो नै बिदि जिनखानायासो 80 थाखा फवानो गथा गथाया 100 थाखा फवानो आं मा होनबावनो ओइ था बेनोथ' जिननाङा सुगोन आरो देनानै जागोन होननानै बेखौनो लानो होननानै लादों आरोना दहायो बेनोसै सनाफोर संनोसै दा ओमफ्राय मा होनो आंनाव पेरासिटामलबो लाबोखानाय गैयामोन ओमफ्राय आङो बिथांखौ होनहरदोंमोनबो ओमफ्राय आरो फनखौ हमनो मोनासैना गारि सालायनायमोन नालाय ओमफ्राय खिथाहरनोनो मोनाखै आङो जे मुलि लाबोखानांगौ ओमफ्राय न'आव फैनानैसो खिथाबाय आङो बिदि मानोथो खिथाहराखै ओमफ्राय न'आव थांबाथाय आंबो माबा बोरैबा टेनसन हरनो बालायलाङो आरोना बुरजा लोमजादों खोमा बिदि सानजानो गिनानै आङो खिथाहराखै आरो ओमफ्राय नांलाबो होनबायमोन आङो लायफिनसै होनबा होननायाव ओमफ्राय नांला लायनांला होननानै बुंनायाव गावबो जि मेंनाय नुबाय आं दोखो बेस्रा गावबो दाख्लै माइ हानबोनाया बेखौ मिलाव हैदोंनो फुलि लांनायफोरखौ माबा माबि गायहैदोंनो ट्रेक्टर हालौदोंनो माबा माबि एकदम आदा बाजै आइ आफा खामानि आरोना बेस्रायाबो आरो गैयाथाय गैया थाबोदो आरो थांफिनखानांगौबो होनदोंमोन आं ओमफ्राय थाबासै बियो गथ'फ्राबो खेंख्ले मेंख्ले जागोन दानो फन हरलाबाय थागोन होननानै साननानै फैबाय आरो बेनिफ्राय दा थांफिनदों बिफा फिसा सानैजोंहाय मुलिल'बा थांनाय नंलामोन नै थावाबो एसेल' नालाय बेखौबो लायनो थांबाय आहाबो दहाय बावबाय सिनिबो गैया रंबो गैया लायनो थांबाय आरोना ओमफ्राय एफाजोंनो आंबो मुलिखौ मोनजासिगोन दा ओरै गंनो हाया ओरै जानो हाया ओरै साननानै सारा बदनानो साजोबदों सनाफोर सिङावसो सायाव ओमफ्राय जेबो गैया आरोना थगायदोंसो सानगोन सिङाव ख्रुब पेरासिटामल जाबा स्रां जागोन खोमा दा जाना होनसै आरोना आङो थाब एवनोसै आङो मा होनो थावालाय थोनाया थोगोन गोदि मोदि थावबो एकदम नै थैनायजों समान बावनाय आरोना रङानो नायावल' एसे लगायनो मोनबाय नै थारुन ओंख्रियानो दा फुरगेवगेवसो जागोन आरोना बिराद जेने थेने ख्रुब देहाजोंबाबो नै बिदि एरबाबो नै माबा आखायानो रुवायलायो आरोना थेवबाबो एरसै आं संसै ना रौ थारुनजों लागावनानै होथारनोसै थारुन माने फिसा थास' ना मा होननांगौथाय ना थारुननि फेन्था होननांगौथाय थास'आनो दां फैबायबो होमबा सफैबायबो नै जोंहा थांगिरिफोरा दिनै गान खननानै संनो हाला सनाफोर आङो खुगाया सायाखैबाबो खुगाखौ बासायनानै दोनसै आं दा खुगायाबो साबा जारला जागारगोन रायलायनांगौ ना आंहा बेखौ एवनानैसो बोरो मुलिया दे सफैबाय नै आंना मुलिया आरोना गब जाना होनसै आं साबो लोंखाय जेबो लोंखाय बेबो मोननानै सफैखादों मोनसेया मा गेसनि ना मा लानानै फैबाय
बेनोमोन आरो गैयामोन बेखौनो बावदों आं दहायो बावाखैबाबो गोसोआनो गैखायामोन नालाय बाजाराव थांबा ओंखायनो लानानै फैबायल' ओंखायनो ब्लं ब्लं फैबायल' आङो ना ओंखाम जाखां बिफा फिसाफोरबो बेस्थ' जालायबाय जालाथाराय टिम मोननै खारनायसै माबा जाया मोनदां साबधानसो एवबाय आरोना नै मोनसे गेब्लेबावबायसै आंनाबो मालायखौ मा बुंनो आंहाबो नै फिसासोलायबावबायसो दाबो एखमबा एवनायफोरा टाइमिंआ बेलथायनायफ्रा मिलायाबानो सिथाब जायो आङो मिन्थियां आंबो रोङि रेसावनो थायो ओंखाम जाखांबासो जामानसै सनाफोर ओरैनो साहा पानिबो लोङाखै माबो लोङाखै नांला उदै खालियाव दा जाखांनाय लोगो लोगो जाना होनसां बिदि रोंद्रायथारि गेब्लेनाय नङा आरोना नैबे माबा बेबुबु माबा ओरै लोबोरबो दंखायोमोन उदैया बिसो गेब्लेदों बाकेटसेनो दसनाफोरनै ओरै ओरैहाय मासे मोननो आरोना ओरैसो सामब्राम रेडि खालामनानै लागोनसै आङो नै ओमफ्राय फिसाजोआ दासो मोनदों होननाय बायदि जा बिफाजों मालाय गोरलै अभार एक्टिं देखायगासिनो दं आरोना बिफानि आखाइनि दै बिफानि आखाइनि माबा बिदि आरो खाजोरसो ओमफ्राय दै गुदुंसो होयो आं दासान्दि फिसाफोरनो ओमफ्राय बे पार्लाराव थांनो लागानि भिडिअ'हाय सासे बिदाखौ नुदों ओरैनो मोजांखा मानो फैसा गारनो जायगा मोनाखै नामा बेफोराव मानो थांनानै फैसा गारहैनांगौ होननानै बुंहरदों आरोना स' आङो क्लियारलि खिथाखागोन आरो बेनि कुइसना फैदों खानाय बोनायनि भिडिअ होनाया आगैमोना बेसेबां लाखो आब' बेसेबां लाखो बिमा होननानै सोरबा स' आं खिथागोन फुरा बोआखै नालाय नैबेसो बोदोंना आं खिथाखादोंमोन ना 500 थाखानि आरोना बिमानो 5 थाखा होनानै फैदों आङो जेब्ला आं आगोलनिखौ बिदि होनानै फैयो अब्ला 5 थाखाल' होनानै फैयो सोर बेसेबां लायो आं मोनथिला सोरबा पार्लार होग्राफोरा आंखौ गाज्रि मोननो हासिगौ मानो बिदि रेटखौ खिथानांगौ जाखानाङा होननानैहाय बारा लायोबा बा खम लायोबा ओमफ्राय आं बिमानिफ्राय 5 थाखानि बोनानै फैदों आरोना आं मोनथिला आरो आं सिगाङावबो बिदिनो खनसे बोखांबाय सिगांनिखौहाय स' बेयावबो आं 5 थाखाखौनो होदों आरोना सिगांनि बायदिखौनो होबाय नालाय सिगांनि बायदिखौनो होनानै फैयो आरोना बेनो एसेल'सो नालाय एसे थाब जाबाय आरो बोनांगौनि खोथा गैला नालाय बारा ओंखायनो ओमफ्राय गासैबो उननिया आंनिनोखा सिगांनिनोखा बेयो टेनसन गैया बेखौ हगारनांगौ लागा गैयामोन खाबाबो जायोमोन आङो स' दा ओरैनो बिमाया ओरै स्र' बोना हरबाय नालाय ओमफ्राय गोजां बोथोरबो जाहैबाय नालाय एसेबां गरमबो नङा ओरैनो हगारनानै थाथ'बाय आरो ओमफ्राय बोनाय बुस्थुखौथ' खानो मोनखाया नङा होमबा लगे सानथामसो सानब्रैसो खायो सोरबा खांख्राय खानाय नुयो आङो ओमफ्राय आं दा गरम बोथोरबो नङा नालाय थाथ'नोसै आरो थाथ'बाय थानो हाया आंबो खाखोनानै ओंखाम जानायफ्राव थाबाय थानो हाया आरोना स' बिथांनि बिदाखौ आं बिदि खरस खालामाखै बे 5 थाखायालाय मा आं खनब्रैसो बेदर जायाबानो बेखौ मेनेज खालामनो हायो आङो जेबो नङा इयो 5 थाखाखौ आं गारनो हाया नामा बिथाङा हायो ओंखायनो गारनानै फैदों आरोना 500 मुसुखौ नायदोंमोन मिनिनानै थैजों बिमाया आरोना जानाय नङाहाय बिमा होनबाय थैनोसै माने मुसुआनो मोनसे बेदा मोनसे बेलेगसो नालाय थैनानै थांबाबो फुजाया आरोना मेनेज जाया ओमफ्राय नैफोरावबो बिदि खानाय खुनाय गैया नालाय माखौ साफा खालामजाबावनो मारुले बे सबायमा फैबाय आरो आङो जेबो खालामजायाखै ओमफ्राय मिनिनानै फैगोन थारुन संनो लागाया गथाबो जालाय जाहैदों ओरैनो एवथारनाय आरोना फिसालानथ' मोनसे नांखागोनानो फिसाया जाबाय जखन बिजियाबो एसे लुबैखागोन नालाय ओंखायनो आंबो लाफाबाय ओमफ्राय नै खर'खौ मालाय गावहा बाथोन देनोसैनो फोमोनथानोसै आरो बेखौ नाख्रेबसो एवनोसै आं खर' बिसोरखौ बोखांखांबाथाय ओमफ्राय नैबे खब्रैल' थाबाय आरोना नैबेखौथ' माथो होनबावनो आं दा आंहा नैबे ससेखौ मोनजाबानो जाबाय जायो थारुनाव माजों थावनांगौ ओमफ्राय बेल' नायावबा नै बुरजा होजोबासो समायगौमोन गैलाहाय थारुनाव नागिरना मोननायसो जासिगोन बायदि मोनबाय आं मा जानो उल्थां फाल्थां बिफाया बथल होबाय दे थाया जालायबाय नै माबा बिमासे ए जालायबाय अखाजिरा एवनाय खामानिया जोबखाबायमोन थारुन एवनानै होनांसिगौ आरोना अबाव थांनो आं बाहेरायाव जिरायनो लुबैदों गगा मोनबाबो माबा लोमजाबाबो मानसि थाबालाय फिसा गोनांफ्रा लाब जायोना एसे फिसाफोर गाबबा बिसिनायाव थानो मोनो मानसि गैयिना जेबो लाब गैया फिसाफोर गाबनानैबो आरोना बिजावजालिफोर बुरजाबा खेबखुमालायगौमोन खोमा आं आरोना बिसिनायाव थानो मोननायनि दा सोरजों खेबखुमानो जेबो लाब गैया आरोना गाबबाथाय लससो खामानि लससो इनि माइदि जल थादों मानसिया अमायाबो नै थाफाबाय थायो जोंना ना मा फामदों अमाखौ सोना उन्दुनोसो खेंख्लें मेख्लें खालामहादोंमोन आरोना उन्दुलांबाय बेस्रा नै साखाथियाव मालाय अमा राजायाबो
नायसाय ओमफ्राय आं फिसाजोखौ फुथुगौमानियावनो बिफाया थारुनखौ रुइहोनानै दोनखाबायमोन आरोना ओमफ्राय आं नै दै एसे होनानैहाय जखानि खालामफिनबाय बेनिफ्रायहाय आरो माथोबाव नैबे ना खर'खौथ' बाथोनसो देगोन नालाय बेनि लोगोखौबो बाथोन बेनिफ्राय नैबे सब्रायखौ हरनोसै आरो है नागिरना मोनगोन सनाफोर नै थारुनखौबो आं बारा बुरजा खालामखायाखै आरो बारा दैबो होला माने बारा लाथाबो खालामला बारा घन'बो खालामला आरोना गोथावनो रुइगारदोंला इसेबाय थास'आ आं दाउथो जाबायमोन आरोना ओमफ्राय नै दहाय देनानै दोनखानायखौबो मालाय हरनो बावदोंनो आं होनखादोंमोन सामब्राम एवनायावनो हरफाखा होननानै बावनायखौलाय आरो माथो होनबावनो आरोना बेनिफ्राय फारसेथिं आङो बाथोनखौबो जागायखानोसै होल्लां होथांनो आं देनोसै होनदोंमोन नाथाय मा खालामनो आंनानो सुबिदा जाबाय जखन आंनो देनोसै आरोना दुन्दियाखौ होफबथारगोन सनाफोर लुंगा लुंगिनो आरोना दुन्दिया जेबो नुकसान खालामा नङा होमबा आरो जेसेबांनो दुन्दिया होगोन गोथांसो होनलायलाय ओमफ्राय मानसिया खनायाव सिबाय गबथब जिरायनो दं आरोना निउस नायगासिनो दङ माने बिराद मेंबायना मानसिया उल्था बाथ' आं बारे बारे बुंनायसो जाबाय खिन्थु मेंदों बेयाव हनै खाफालाव आखाइ होसोलायबाय आरोना ओमफ्राय आं गाहायावनो खावबय जिरायनानै देबाय आरो माथोबाव ओमफ्राय दुन्दिया गोरलै ना गोथां सामब्राम गुफुर हाइजें ओरैबादि गोथाव मोदोमदोंना मल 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 माने खाथि खालायावबो मोदोमलायनाय होनलायनाय आरोना दुन्दियाखौ ओमफ्राय आं मोनबाथाय अहाया जायो दे बरहा होनानै जानो मोजां मोनो आरोना जाबाथाय जाबाय ओमफ्राय आरो माथोबाव सोनाबफोर देला देलि देनानै लानोसै जाला जालि जानोसै जाबाय ओमफ्राय नैबेखौ जानो होननानै एरनखाबाय आङो ओमफ्राय मा होनो जाजोबनोथ' हानाय नङा बाथोनाथ' एरबायना उफाय गैया मेगना जाया बुस्थुफोरखौ बुरजा होफ्राङो ना खर'आबो लावदुमसोमोन नालाय एरबायनि ओमफ्राय बेखौ गाबोन जानो होननानै आङो एक्सट्राके एवख'नानै दोनखाबाय आरोना गोजां बोथोराव जेबो जायाना दोनबाबो दाबायदियाव आरो माथो सानसुसेबो जाहैजाबावगोनसो बेयो आंनि थाखायबा आरोना खेरखाजों खोबनानै दोनसै प्लेटफोरजों खोबा आङो माने खेरखाफोरजों खोबा एसे ओलांगा थायोना ओंखायनो आरोना सोनाफोर बेनिफ्राय दा आंबो थाबथां थिबथां ओंखाम जानानैहाय मुलि थुलि जानोसै सोनाफोर देहाया बिराद बायग्रेबथारनाय नालाय ओमफ्राय बेखिनि भिडिअखौनो आं दिनै शेयार खालामबाय संनायखौनो एसे देखायनो सानबाबो देखायजोबनो हाखाया आंना बिदिनोखा बिमा बुरैनि ब्लग्स बानायनाया ओमफ्राय दोनथ'सै सोनाफोर थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ